खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बड' जब निउसलाव बयखौ बरना लाग्रोनाय जाबाय आरो आसा खालामो नोंथांमोना दिनै नैबे मोनसे गोदान भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै लोगोफोर जोंहा एसएससि निफ्राय साख्रि ओंखारना फैदों एसएससि होनोबा स्टाफ सिलेक्शन कमिशन बेनिफ्राय जोंहा साख्रि ओंखारना फैदों दा बेनि गासै साख्रिनि भेकेन्सिया 3261 था दङ लोगोफोर दा जोंहा साख्रिनि भेकेन्सिया एसे बुरजायानो दङ दा बेहाय फरायनाया मा जानांगोन आं बेखौबो नोंथांमोननो खोन्थानि नोंथांमोननि फरायनाया मेट्रिक पास जाबाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफोर बिथांमोना पिअ माने जायफोर बिथांमोना हायार सेकेन्डारिखौ पास जानो हाबाय नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफोर बिथांमोना डिग्री पास जानानै दङ नोंथांमोननि थाखायबो साख्रिनि भेकेन्सिया फैदों दा बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ बयबो जोबजासिम नाय जाहाथे मोजाङै डिटेल्सै मिथिनो हायो माबोरै एप्लाइ खालामनांगौ नोंथांमोननि बे सेलेक्शन प्रसेसआ माबोरै जागोन बेनि बागै डिटेल्स आं नोंथांमोननो खोन्थाहरगोन आरो आं गिबियावनो नोंथांमोननो मोनसे इम्परटेन्ट आपडेटखौ खोन्थाखानि बे एसएससिनि साख्रिखौ नोंथांमोना बे एसएससिनि सिङाव बेसेबांखिनि साख्रि फैया मानो जुदि नोंथांमोना जाथामला एप्लाइ खालामोबा नोंथांमोननि डकुमेन्ट्सनि साइजआ माबायदि जानांगौ नोंनि बे फट'नि साइजआ माबायदि जानांगौ बेफोरखौ नोंथांमोना मोजाङै होआबाथाय नोंथांमोननि बे एप्लिकेशन फर्मा रिजेक्ट जायो दा बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आं नोंथांमोननो डिटेल्सै खोन्थाहरगोन जाहाथे नोंथांमोना बे एप्लिकेशन फर्मा एप्लाइ खालामखांनायनि उनाव रिजेक्ट जाया दा चेनेलखौ गिबियावनो साबस्क्राइब खालामदो बेबायदिनो साख्रिनि आपडेटखौ नोंथांमोना मोनबाय थानो थाखाय दा जोंहा बे एसएससिनि साख्रिनि नटिफिकेशना 2 सेप्तेम्बर खालि बे ओंखारना फैदों दा बेहाय बुंखादों आरो जोंहा बे 24 सेप्तेम्बर खालि ओंखारना फैदों नैबे बुंखादों आरो दा जोंहा एप्लाइनि माबाया जाहैबाय एप्लाइ अनलाइना 24 सेप्तेम्बरनिफ्रायनो स्टार्ट जाबाय आरो दा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन ओमफ्राय बेहाय बुंखादों लास्ट डेटआ मालानो 25 अक्ट'बराव जोंहा बे एप्लाइ अनलाइना जोबहैगोन दा नोंथांमोनाथ' टाइमा गोबाङानो दङ 25 अक्ट'बरनि सिगां नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामनानै लाबोनो जाबाय बेहाय एसे मोजाङै डिटेल्सै होदों डिसक्रिपसनखौ होदों नोंथांमोना बेहाय नायनो हागोन आं नोंथांमोननो डाइरेक्ट माने डिटेल्सै खोन्थाहैखानि बेफोराव ओरै होनाय दं आरो आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि बे रिजार्भेसन बेफोरनि होदों आरो एससि एसटि केटेगरि एबा पार्सन विथ डिसेबिलिटि बिथांमोना माबायदियै बिथांमोननि प्रसेसा माबोरै जागोन बेखौ नोंथांमोननो बेहाय खोन्थादों आरो नोंथांमोना बेहाय नायनो हागोन बे बारा एसे इम्परटेन्ट नङा आं बेखौ नोंथांमोननो खोन्थालिया जायखिजाया मेन इम्परटेन्ट टपिकखौल' आं नोंथांमोननो खोन्थानोसै नोंथांमोना बेफोरखौ पार्सन विथ डिसेबिलिटि जायफोर बिथांमोना आखाइ लेंग्रा आखाइ खंगा एबा आथिंफोर लेंग्राबा माबाफोर प्रब्लेम दङबा मेगन नुवा मोनसे नुयै बेफोरबायदि थायो नालाय बे पार्सन विथ डिसेबिलिटि बेफोरखौ नोंथांमोना नायबानो जाबाय जुदि नोंथांमोना दङबा दा बेहाय बुंदों इण्डियानि सिंनि गासैबो केन्डिडेटफ्रानो बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन होननानै बेहाय बुंदों दा बेनिफ्राय नोंथांमोननि बैसोआ बेसेबां जानांगोन बेखौ नोंथांमोननो आं बेखौबो खोन्थाखानोसै नोंथांमोननि बैसोआ जायफोर बिथांमोना 18 बोसोर जानाय नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामनो हागोन होननानै बे बुंखादों नोंथांमोना बे पस्टनि एनेक्सार 3खौबो नायनो हागोन नोंथांमोना जुदि 18 इयार्स जाबायबा एप्लाइ खालामबानो जाबाय बयबो दा बेनिफ्राय डेट अफ बार्थ नोंनि जोनोम डेटनि प्रुफ हिसाबै नोंथांमोना मेट्रिकनि सार्टिफिकेट नङाबा एडमिट कार्ड होनो हागोन होननानै बे नोंथांमोननो खोन्थादों आरो जुदि नोंथांमोननियाव डेट अफ बार्थ सार्टिफिकेट दङबा नोंथांमोना होनो हागोन जेबो प्रब्लेम जाया दा बेनिफ्राय बे जाहैबाय जोंहा बैसोनि बेलायाव दा बेनिफ्राय एजनि रिलेक्सेसन होनाय दङ दा बेहाय नोंथांमोना नायनो हागोन एजनि उपार एजनि लिमिट होनाय दङ जोंहा एसटि एससि बिथांमोननि थाखाय 5 इयार्सनि एजनि रिलेक्सेसन होनाय दङ अब्ला नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामजोबनो हागोन गोबांथार मानसियानो जेनेबा एजनि रिलेक्सेसन जायो गोबाङानो जेनेबा बैसोआ गिदिर जाना दङबाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नैबे केटेगरियाव नायफैदो लोगोफोर आं नोंथांमोना सिगाङाव नैबेखौ खोन्थायासिनो नैबे एससि एसटि बिथांमोननिखौ नोंथांमोना बे डिटेल्सै होदों बेहाय नोंथांमोना बेखौ मोजाङै नायफैबानो जाबाय बे जाहैबाय जोंहा बैसोनि बेलाया लोगोफोर दा बिनिफ्राय आं गाहायाव फैनानै नोंथांमोननो एप्लाइनि प्रसेसखौबो खोन्थालांसै दा बेहाय डिटेल्सै नायदोंबो जायफोर बिथांमोना एससिनि केटेगरियाव गोलैयो नोंथांमोना बिथिं नायजोबानो जाबाय ओमफ्राय जायफोर बिथांमोना एक्स सार्भिसमेनबा नोंथांमोना बेखौ फरायनानै एसे डिटेल्सै दा बिनिफ्राय गाहायाव फैदानोसै आङो एसे डिटेल्सै मोजाङै खोथादों आरो ना नोंथांमोना एसे मोजाङै फरायनानै नायदो बयबो एप्लाइ खालामनायनि सिगां जेनेबा मोजाङै डिटेल्सै जाहाथे मिथिगोरो एडभार्टाइजनि लिंकखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव मोननो हागोन नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय दाना फैदो जोंहा नेक्स्ट टपिकआव हाउ टु एप्लाइ माबोरै एप्लाइ खालामनांगौ ना एप्लाइ खालामनो थाखाय नैबे अफिसियेल वेबसाइटआव थांनांगोन ना आं बे एप्लाइ अनलाइन लिंकखौ नोंथांमोननो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नोंथांमोना बे थांबानो जाबाय क्लिक हियार टु एप्लाइ होननायाव दा बेनिफ्राय लास्ट डेटआथ' होनखाबाय बेहाय 25 तारिखआव होननानै अक्ट'बरनि दा एप्लाइ खालामनाय समाव एप्लिकेसन फिस होनो नांगोन दे जायफोर बिथांमोना जेनेरेल अबिसि बिथांमोना बेसेबां होनो नांगोन 100 होनो नांगोन बिथांमोना 100 रुपिसखौ अनलाइन पेमेन्ट खालामनांगोन नाथायबो जोंहा जायफोर माने एससि एसटि केटेगरि एबा पिडाब्लिउडिआव नोंथांमोना गोलैयोबा नोंथांमोना पेमेन्ट होनांगौनि गोनांथि गैया अब्लाथ' जोबोद मोजां जोंहा एडभान्टेज दङ एससि एसटि पिडाब्लिउडि केटेगरिनि केन्डिडेटफोरनि थाखाय
दा नोंथांमोना बिनिखायनो एप्लाइ खालाम, जोंहा एप्लिकेसन फिस होनांगौनि गोनांथि गैखाया। दा जोंहा एग्जामा बहा जागोन बेखौबो नोंथांमोननो खोन्थानि। जोंनि बे आसामनि केन्डिडेटफोरा एग्जामखौ बहा थांनानै हैनो हागोन आं बेखौ नोंथांमोननो मोजाङै खोन्थाखानो, जाहाथे नोंथांमोना एग्जाम हैनायाव जेबो प्रब्लेम जाया। बे गासिबो स्टेटनि होनाय दङ, नोंथांमोना बिथिं गासिबो नायजोबनो हागोन ने, गासिबो डिटेल्सै होनाय दङ, बबे बबे जायगायाव जागोन बेखौ डिटेल्सै होदों। जोंनिया गुवाहाटियाव जागोन, बेखौ कम्पालसरि गा बेयो एग्जामा जोंहा बे गुवाहाटियाव जागोन। नोंथांमोना बिथिं नायनो हागोन ने, बे आसाम नालाय, ओमफ्राय जोंहा बे दङ गुवाहाटि। जोंहा बे मोनसेल' एग्जाम सेन्टार दङ आसामनिया, नोंथांमोना गुवाहाटियाव एग्जामखौ हैनांगोन, अनलाइन एग्जामखौ। दा बे एग्जामनि बागैबो नोंथांमोना आं खोन्थागासिनो दङ लासै लासैनो। दा बेहाय दङ स्किम अफ एग्जामिनेसन, एग्जामा माबायदि जागोन, मा टाइपनि जागोन बेखौ नोंथांमोना डिटेल्सै खोन्थादों। जेनेबा बे ओरै आरो जायफोर बिथांमोना मेट्रिक पासनिखौ एप्लाइ खालामगोन, बे मेट्रिक पासनि एग्जामा बेलेग जागोन बिथांमोननिया। ओमफ्राय हायार सेकेन्डारिखौ नोंथांमोना जेनेबा पिअ पास जाबायबा नोंथांमोना बे हायार सेकेन्डारिखौ एप्लाइ खालामबा नोंथांमोननि एग्जाम प्रसेसा बेलेग जागोन। ओमफ्राय ग्रेजुवेट लेभेलनि एग्जामा बेलेग जागोन, जायफोर बिथांमोना ग्रेजुवेट पास जाना एप्लाइ खालामदों बिथांमोननिया बेलेग जागोन आरो। साबजेक्टआ मा मा फरायनांगोन बेखौ नोंथांमोननो खोन्थानि। जेनेरेल इन्टेलिजेन्स बेखौ नोंथांमोना फरायनांगोन, ओमफ्राय बेहाय गासै कुइसना 25टा थागोननो, ओमफ्राय मार्कआ 50 मार्क थागोननो। समखौ नोंथांमोना बे एग्जामखौ होनो थाखाय गासै 60 मिनिट मोनगोन होननानै बे बुंदों आरो, नोंथांमोना नायनो हागोन बेखौबो। जेनेरेल एवारनेस दङ, 25टा कुइसन थागोन, ओमफ्राय 50 मार्क थागोन। बेहाय कुवान्टिटेटिभ एप्टिटिउड 25 कुइसन 50 मार्क्स बिदि थागोननो। इंलिश नलेज माने बेसिक नलेज आरो, बेहाय 25टा मार्क थागोन, कुइसन थागोन, ओमफ्राय मार्कआ 50टा। ओमफ्राय बे लोगोफोर नेगेटिभ मार्किंबो दङ, नोंथांमोना नायनो हागोन ने, 0.50 नेगेटिभ मार्किं जागोन। जुदि नोंथांमोना मोननै कुइसन एन्सारखौ मिस्टेक खालामोबा अब्ला 1 मार्कआ नोंथांमोना दानगोन आरो। दा कम्पिउटार बेस जागोन बे एग्जामा लोगोफोर, नोंथांमोना बेखौ कम्पिउटारावनो होनो नांगोन बे एग्जामखौ। दा बिनिफ्राय आं डिटेल्सै नोंथांमोननो खोन्थानोसै, जायफोर बिथांमोना मेट्रिक पास जानाय बिथांमोना एप्लाइ खालामोबा मा मा साबजेक्टखौ फरायनांगोन। नोंथांमोना जेनेरेल इन्टेलिजेन्स बेखौ फरायनांगोन। दा बे जेनेरेल इन्टेलिजेन्सआव मा मा साबजेक्ट दङ बेखौ बे डिटेल्सै मेनसन खालामदों दै, नोंथांमोना बेखौ फरायनानै नायदो। जेनेरेल इन्टेलिजेन्सआव मा मा साबजेक्टआ फैगोन, मा मा टपिकआ फैगोन बेखौ होदों। बिनिफ्राय नोंथांमोना मा फरायबावनांगोन, जेनेरेल एवारनेस बेखौ नोंथांमोना फरायनांगोन। बेहायबो स्पर्ट्स, कालचार, जिअ'ग्राफि बेफोरनि कुइसन फैगोननो, बेखौ नोंथांमोना बिजिरनानै होखादों, नोंथांमोना नायबानो जाबाय बेहाय। ओमफ्राय कुवान्टिटेटिभ एप्टिटिउडआव मा मा फैगोननो, इन्टारेस्ट, प्रफिट एन्ड लस बेफोरबायदि फैगोननो, बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय। हल नाम्बार, डिसिमेल, फ्रेक्सन बेफोरबायदि फैजोबगोननो, नोंथांमोना बेखौ नाय। बिनिफ्राय इंलिश लेंगुवेजआवथ' बे जेनेरेल इंलिशआनोसै, नोंनि बे माबाया ग्रामार फैगोन, सेन्टेन्स फैगोन, स्ट्राक्चार, सिन'निम्स, एन्ट'निम्स, उल्था सोदोब बेफोर फैजोबगोन, भकाबुलारि बेफोर फैजोबगोन आरो। नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय मेट्रिक पास जानाय नोंथांमोना। ओमफ्राय जायफोर बिथांमोना जेनेबा हायार सेकेन्डारि पास जानानै एप्लाइ खालामोबा बिथांमोनाबो नै जेनेरेल इन्टेलिजेन्स फरायनांगोन, नाथायबा बे बिथांमोननि बे टपिकआ एसे बेलेग, बेखौ नोंथांमोना फरायनानै नायदो। बे बिजिरनानै होदों, नोंथांमोना नायबानो जाबाय मा माखौ फरायनांगोन। जेनेरेल एवारनेस बेखौबो नोंथांमोना नायबानो जाबाय, नोंथांमोननि टपिकआ मानि सायाव बेखौ नायदो। कुवान्टिटेटिभ एप्टिटिउड बेखौ नोंथांमोना माबा फरायनांगोन ने, रिलेसनशिप बिटुइन नाम्बार, फान्डामेन्टेल आर्थमेटिकेल अपारेशन, पार्सेन्टेज बेफोरबायदिनो फरायनांगोन आरो। बेखौ नोंथांमोना मोजाङै फरायनानै नाय बेखौबो। इंलिश नलेज बेथ' होनखाबाय आङो, फिल इन दा ब्लेंक्स फैगोन, सिन'निम्स, उल्था सोदोब बेफोर फैगोन, एन्ट'निम्स फैगोन, ओमफ्राय एखे सोदोबै फैगोन आरो। ओमफ्राय ग्रेजुवेट लेभेलनियाबो सेम टु सेमानो, बेखौ नोंथांमोना बयबो फरायनानै नायदो। बे एखेयानो गोजा साबजेक्टआथ', नाथायबा नोंथांमोननि बे सिंनि टपिकआल' एसे बेलेग आरो, नोंथांमोना नायबानो जाबाय बयबो। दा एडमिसन टु दा एग्जामिनेसन माबायदि नोंथांमोना माने एग्जाम हलाव माबोरै एडमिट जानांगौ बेखौ बेहाय डिटेल्स होखादों। नोंथांमोना एडमिट कार्ड मोनगोन, ओमफ्राय कम्पिउटार बेस एग्जाम जागोन एग्जामा, बेखौ डिटेल्स होदों दे, नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय। आइ कार्ड हिसाबै नोंथांमोना पान कार्ड नङाबा भटार आइडि कार्ड नङाबा ड्राइभिं लाइसेन्स नङाबा आधार कार्ड नोंथांमोना बबे मोनसेखौ लाना थांनांगोन आरो नोङो एग्जाम सेन्टाराव, बेखौ बेहाय खोन्थादों। नैबे बुंबावदों नै कलेजनि आइडिबाबो जाबावगोनसोनो, पासपर्ट दंबाबो जागोन होननानै बे बुंदों आरो। बिनिफ्राय बे जाहैबाय जोंहा गासिबो माबाया डकुमेन्ट्सनि बेलायाव मा माखौ नोंथांमोना लांनांगोन एग्जाम सेन्टाराव, मा माखौ फरायनांगोन बेखौबो नोंथांमोननो खोन्थाबाय। दा जोंहा डकुमेन्ट्स भेरिफिकेसन जागोन दे लोगोफोर। दा बे डकुमेन्ट्स भेरिफिकेसना बहा जागोन बेखौबो नोंथांमोननो खोन्थादों। बे डकुमेन्ट्स भेरिफिकेसना मानि उनाव जागोन बेखौ नोंथांमोननो खोन्थानि, जेब्ला नोंथांमोना बे एग्जामाव क्वालिफाइड जायोना अब्लासो नोंथांमोनखौ डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामनो थाखाय लेंहरगोन। दा बेहाय नोंथांमोना अरिजिनेल सार्टिफिकेटखौ लांजोबनांगोन, फरायनायनिखौ, मेट्रिकनिखौ एप्लाइ खालामदोंबा मेट्रिकनि गासिबो सार्टिफिकेट डकुमेन्ट्सखौ लांजोबनांगोन। आइडि प्रुफ हिसाबै पान कार्ड नङाबा जायखिजाया मोनसे आधार कार्ड नङाबा जायखिजाया नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ लांबानो जाबाय आइडि प्रुफ हिसाबै। बे जाबाय जोंहा डकुमेन्ट्स भेरिफिकेसननि बेलायाव।
गाहायाव फैथारदो नोंथांमोना दानिया बेहाय गासिबो डिटेल्स होदों आरो मार्कनि बेलायावबो एसे मोजाङै डिटेल्स बिजिरनानै होदों नोंथांमोना बेखौ नायनो हागोन बे एडभार्टाइजमेन्टखौ डाउनलड खालामनानै एडभार्टाइजमेन्ट लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय माखासे इनस्ट्राक्सनबो होनाय दङ केन्डिडेटफोरनो नोंथांमोना बेखौबो मोजाङै फरायनानै गिबियाव एप्लाइ खालामनायनि सिगांनो गाहायाव फैयोबा नोंथांमोना नुनो मोनगोन दि लोगोफोर साख्रिनि नामफोरनि बागै नुनो मोनगोन आं बेखौ गाहायाव थांनानै नोंथांमोननो खोन्थानोसै बिराद बुरजा नालाय बे एडभार्टाइजमेन्टआ बेहाय एसे प्रब्लेम जादों आरो थाब नोंथांमोना खोन्थाहरनो मेनेज खालामबानो जाबाय नोंथांमोना गाहायाव फैथारनानै आं नोंथांमोना साख्रिनि नामफोरखौ एसे खोन्थाहरनि साख्रिनि नामाबो जोंहा गोबांथार दङलै लोगोफोर नै एप्लाइ खालामनाया नै माबायदि होदों नै फट'नि साइजफोरा बिदि गेदा गिदि बेफोरबायदिबो जानाय नङानो मोजाङै साफा फट'खौ होनांगोन अब्लासो नोंथांमोना जागोन आरो मोजाङै फेसा नुजोबनाय बेफोरबायदिया फट'खौसो नोंथांमोना होनांगोन बेहाय होखादों नै माब्रै एप्लाइ खालामनांगौ बेखौ माब्रै फिलआप खालामनांगौ बेखौ लिरना होदों नोंथांमोना बेखौ मोजाङै नाय गाहायाव आं नोंथांमोननो फैथारनानै साख्रिनि नामफोरखौ एसे खोन्थाहरनि बे एप्लाइ प्रसेसखौ नोंथांमोना नायबानो जाबाय नैबेलाय लोगोफोरनि साख्रिनि नामफोरा मा दं बिराद बुरजा दङ साख्रिनि नामा नायनो हागोन नै जुनियर सिट एनालिस्ट बेफोर दङ नै नोंथांमोना नायनो हागोन नै बेहाय फरायनाया ग्रेजुवेट पास जानायासो एप्लाइ खालामनो हागोन गोबांथार दं आरोना नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय नै साख्रिनि नामफोरा बिराद बुरजा जायफोर बिथांमोना हायार सेकेन्डारि पास जानाय जुनियर कम्पिउटारनि साब एडिटर इंलिश हिन्दी माल्टिटास्किं स्टाफ बिराद गोबांथार दङ नोंथांमोना बेखौ नाय साख्रिनि भेकेन्सिया गोबांथार ओमफ्राय साख्रिनि नामफोराबो बिराद बुरजा आरो नोंथांमोना बेनिखायनो बेखौ मोजाङै फरायनानै नायदो नोंथांमोना बबे मोनसे साख्रिखौ मोनो आरो नोंथांमोननि सायावसो सोनारसिगोन एग्जामाव पास जानायनि सायावसो दा बेखिनियानोमोन आरो नामफोरखौ नायजोबदो दे लोगोफोर नोंथांमोना एसे गोलाव जागोन बेफोरखौ नोंथांमोननो खोन्थाबाय थायोबा साख्रिनि नामा एसे बुरजायैनो दङ दा बेखिनियानोमोन आं नोंथांमोना एप्लाइ अनलाइन लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नोंथांमोना बयबो क्लिक हियार टु एप्लाइ अनलाइन थांबानो एप्लाइ खालामहैबानो जाबाय आरो गिबियावनो आं नोंथांमोनसिम गुरै खावलायखायो नोंथांमोना बे एडभार्टाइजमेन्टखौ डाउनलड खालामनानै मोजाङै फरायनानै साख्रिनि बागै डिटेल्सै खोन्थादों आंथ' बे गासिबो एडभार्टाइजमेन्टखौ नोंथांमोननो फरायनानै खोन्थानो हायासै जायखिजाया आं माने नोंथांमोनसिम इम्परटेन्टखौल' खोन्थाहरबाय आरो दा बेखिनियानोमोन आसा खालामो नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामगोन होननानै आरो नोंथांमोना बे भिडिअखौ लोगोफोरनो बयनोबो शेयार खालाम जाहाथे गासिबो मेट्रिक पास जानाय हायार सेकेन्डारि पास जानाय डिग्री पास जानानै थानाय केन्डिडेटफ्रा बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हायो माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामदो आरो बेबादिनो साख्रिनि आपडेटखौ नोंथांमोना मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामनानै ला गोजोन्थों